गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ बर' हारिनि थरसे अलंबार 2019 बेट्सनि IPS तापस बसुमतारी बिथाङा केराला रायजोआव इन्डियान पुलिस सार्भिस IPS अफिसार हिसाबै गावनि सार्भिसखौ होगासिनो दङ। IPS अफिसार जानायनि सिगां बिथां बसुमतारीया बैंक अफ इन्डियायाव एसिस्टेन्ट मेनेजार हिसाबै 2015 निफ्राय 2017 सिम खामानि मावदोंमोन। एक्स NDFBनि आफादगिरि आरो BTR गोरोबथानि सागानगिरि धिरेन बर'नि असे उन्दैसिन बिबथै दारेन्द्र बर' बिथाङा रुंसारि जाबाय। थैनाय समावबो बिथाङा सिनियर बैंक मेनेजारमोन। आजिरा मोनस्लाबै 52 बोसोर बैसोआवनो गोबाव सम जब्रा जानानै दंमोन। मैया बेलासिनि 3:18 रिंगायाव रुंसारि जालांबाय। उदालगुरिनि माइदांगुरि गामिनि समाजनि थोजासे मददजों बाथौआरि खान्थिजों दोंसे आरज गाबना रुंसारि देहाखौ बिदाय हरो। BTRआव जागायबाय वाशलेन्ड डेभेलपमेन्ट प्रजेक्ट। गंब्रै जिल्लानि गाहाय गाहाय दैमाखौ केनेलनि गेजेरजों बुरलुंबुथुर दैमाजों फोनांजाब खालामगोन। बाक्सायाव 22,000 कौटि रांजों लुफुंनो बैसुमुथि फुजा खालामदों। BTR ओनसोलनि थागिबिफोरनि मोनसे गोजोनथाव खौरां। BTRनि गंब्रै देरसिन दैमा क'क्राझार जिल्लानि चम्पावती, चिरां जिल्लानि आइ, बाक्सा जिल्लानि पाग्लादिया आरो उदालगुरि जिल्लानि धोनस्रि दैमाखौ मिरु सरकारनि वाशलेन्ड डेभेलपमेन्ट प्रजेक्ट बिथांखिनि गेजेरजों केनेल लुफुंना थोंजोङै बुरलुंबुथुर दैमाजों फोनांजाब खालामगोन। बेबायदिनो मिरु सरकारा गनायथि होनायनि उनाव बाक्सा जिल्लायाव बे बिथांखिखौ मावफुंजेननो थाखाय 22,000 कौटि रांजों लुफुंनो बैसुमुथि फुजा खालामदों। BTCनि आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा घनश्याम दासआ। तामुलपुर नाग्रिजुलि किलाजारनि बरलिया दैमायाव जिउ खहा जानाय सुबुंनि गोथै सह'खौ मोनबाय। तामुलपुर जिल्ला साहुपुर बाल्थिपार गामिनि अर्जुन बर' 33 बोसोरनि सासे सुबुङा दाखालि बरलियापार दैमायाव ना सारनो थांनानै गोमायो। बाल्थिपार गामिनि रुंसारि फुनि बर'नि फिसाज्ला अर्जुन बर'आ फालुंमारि गामिनि मिजिं दैमारि, सन्जिब मुसाहारि, भद्रेश्वर नार्जारि मुंनि साथाम लोगोजों ना सारनो थांदोंमोन। नाथाय बरलिया दैमाखौ बारनाय समावनो सानस्रिनो रोङै अर्जुन बर'आ दैयाव गबोदोंमोन। लोगोफ्रा बासायनो नागिरदोंमोनब्लाबो नाथाय बासायनो हायाखैमोन। जाथायखौ मिथिनाय लोगो लोगो 22 नं तामुलपुर बिधान सभा बियाबनि MLA जलेन दैमारिया जाथाय जानाय जायगायाव फैनानै खौरां लायो आरो NDRF आरो SDRF बिफानखौ नागिरनो बिथोन होयो। दाखालिनि समाव नागिरदोंमोनब्लाबो सुबुंखौ नागिरना मोननो हानाय जायाखैमोन। NDRF आरो SDRFनि अनगायैबो नाथाय मैया गामिनि गोबां सुबुङा ना सारग्रा जे लानानै नागिरो आरो गोथै सह'खौ बोखांनो हायो। गुबुन फारसेथिं बरन्दी दैसानि दैजों बुखारलांजानाय एट फास्ट फुड रेस्टुरेन्टनि बिगोमा थानेश्वर बर'नि गोथै सह'खौबो मैया 11 साननि उनाव मोनबाय। थारैनो बर' फिसाफोरनि बेबायदि जिउ गोमाबाय थानाया जोबोद दुखुनि खौरां। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। भारत हादराव हादरनि गिबि नोगोरारि हादरगिरि बिसायख'थि जानो थांगासिनो। बेबायदि समाव राजखान्थि दोलोफ्रा हादरगिरि बिजाथि फसंनो थाखाय थागथियारि जादों। आथिखालाव नरेन्द्र मदिनि सरकार सालायनाय BJP जथाय दोलोआबो गावसोरनि हादरगिरि बिजाथिखौ फोसावबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला हादरगिरि बिजाथि महरै झारखन्डनि आगुनि रायजो बेंगिरि आइजो द्रौपदी मुर्मु आदिबासि आइजोखौ हादरगिरि बिजाथि महरै इन्डिया फोसावना होबाय। साथाम CRPF मुंख्लं जादों। नाक्सालि उदखारिफ्रा CRPFनि कनभयखौ हामला खालामदों। छत्तीसगढ़ आरो ओडिशा सिमायाव CRPF जवानफोरा गारिजों दावबायनाय समावनो नाक्सालिफ्रा गिलु बालु हामला खालामदों। नाक्सालनि गिलु बालु हामलाजों साथाम CRPF जवानफोरा जिउ गोमायो। बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिकआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायना मान बावदों। मैया 2 जुनाव लांहिन नोगोरनि लांहिन बर' बिजों गोजौ फरायसालियाव जिल्ला बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि जनास बसुमतारी बिथांनि मेलनि मासि लानानै दैदेननायाव कार्बि आंलं जिल्लानि सिङावनो बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक थाखोआव सेथि, सा10 आरो नैथि थाखोआव सा42 उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावनाय मेहेरगोनां हाबाफारिया जानानै थाङो। चिराङाव इनाय अगेन जाथाया बांगासिनो दङ। इनाय अगेन जाथायखौ बन्द खालामनांगौनि दाबियाव खासिक'त्रायाव गोबां आफादफोरनि बेरेखा हान्जा सुनाय। एबसुनि बानजायनायाव गोबां हान्जा आफादफोरनि बेरेखा हान्जा सुनाय दिहुनो। बेरेखा हान्जा सुनायाव एबसु, आसु, एसु, BTR आक्रासु, बेंगलि जुब छात्र फेडारेसन, गरखा समाज आरो जायगानि फालांगियारि आफादनि 500 मददगिरि रायजो राजाफ्रा बाहागो लायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। JTBनि DID लिटिल मास्टार सिजन 5आव बादायनाय आगोमा अनजालु नबजुन नार्जारिया रायजो राजाफोरनि भटजों देरहासार जाना फाइनालाव फैनो हाबाय आरो जोबथा बादायनायाव बयनिबो भटनि गोनांथि आरो बांसिनै भट होनो नबजुन नार्जारिया साफ्रोमखौबो भट होनो खावलायदों। दासिमबो भट होनाया सोलिगासिनो दङ।
फन हरनो थाखाय 9152915246 नाम्बाराव कल खालाम। बे समाव रोजा रोजा फननि गोनांथि जादों। अन्नानै बयखौबो फन हरनो खावलायबाय। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय।